लोगोफोर दिनै आं नोंथांनि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय फेसबुक पेजखौ माबोरै खुलियो। दा फेसबुक पेज खुलिनो थाखाय नोंथांना मेन एकाउन्ट थानांगोन। बिनि उनाव नोंथाङा नैबे गोजौनि डट मोनथामाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथाङा नोंथांनि मेन एकाउन्टजोंनो फेसबुक पेजखौ खुलिनो हायो। नोंथाङा अलरेडि फेसबुक खुलिखानाय दङब्ला नोंथाङा बिजोंनो पेज खुलिनो हायो। दा आं गोजौनि डट मोनथामाव थांनानै नैबे पेज अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। नै नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन पेज अपसन। दा नोंथांमोना बेयाव थुनानै होदो। बिनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौआव नुनो मोनदों क्रिएट। नोंथाङा नैबे क्रिएट अपसनाव थुनानै होबानो जाबाय। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। दा बिनि उनाव नोंथांमोना बेयाव थुनायनि उनाव नोंथांमोना नैबायदि अपसन नुनो मोनगोन। नै पार्सनेल प्रफाइल आरो सेकेन्डआव दङ पाब्लिक पेज। जुदि नोंथाङा पार्सनेल प्रफाइल खुलिनो सानदोंबा गोजौनि अपसनाव होना होदो। दा नोंथाङा पेज खुलिनो सानदोंब्ला नैबे पाब्लिक पेज अपसनाव क्लिक खालामनानै होदो। दा आङो पेज खुलिगोन नालाय लोगोफोर, ओंखायनो आङो नैबे पाब्लिक पेज अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। दा बिनि उनाव नेक्स्टआव होदो। नेक्स्टआव होनायनि उनाव नोंथाङा नै बेयाव नोंथाङा मा पेज लागोन, नोंथाङा नोंथांनि पेजखौ मा मुं दोनगोन बेखौ होदो। दा आं बेयाव एगजामपोल हिसाबै बड' एन्टारटेनमेन्ट नाम लानोसै। बेनि उनाव आङो नैबे नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनोसै लोगोफोरनो। दा नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेहाय केटेगरिखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। डिसक्रिपसनाव नोंथाङा मा केटेगरिनि भिडिअ खालामगोन, जेनेबा मिउजिक, बिनि उनाव कुकिं, ब्लग, नोंथाङा ब्लग बा ब्लग सार्च खालामदो, इन्टारटेनमेन्ट बा इन्टारटेनमेन्ट। दा आं बेयाव इन्टारटेनमेन्ट सार्च खालामसै। आरो नोंथाङा बेयाव मोननै मोनथाम एड खालामजायो। नोंथाङा मा भिडिअ खालामगोन नोंथाङा बे हिसाबै डिसक्रिपसनखौ होनानै लाबानो जाबाय केटेगरिखौ। दा आं बेयाव कुकिं मोनसे सेलेक्ट खालामसै। बिनि उनाव नै सार्च खालामनाय लोगो लोगो फैखागोन अट'मेटिक। बिनि उनाव नोंथाङा आरो लागायनो गोसोबावबा लागायनो हाबावगोन। दा आं बेयाव मिउजिक बेबायदिनो लागायना होनोसै। मिउजिक भिडिअ। बिनि उनाव आङो नैबे क्रिएट अपसनाव होनानै होनोसै लोगोफोर। नोंथांमोना दा नुनो मोनखादों नैबे गाहायाव क्रिएट अपसन। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। क्रिएट अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन लोगोफोर। दा बेयाव फार्स्ट अपसनाव दङ प्रमट इउर प्रडाक्ट अर सार्भिसेस। मा होनदों लोगोफोर, बेनो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजखौ मा थांखियै खुलिदों, नोंथाङा नोंथांनि प्रडाक्टखौ बा नोंथाङा नोंथांनि बिजनेसखौ प्रम'सन खालामनो गोसोब्ला नोंथाङा नैबे फार्स्टनि अपसनखौ क्लिक खालामनानै होनांगोन। बिजनेस हिसाबै पेज खुलिनो सानदोंब्ला नैबे फार्स्टनि अपसनखौ। आरो जुदि नोंथाङा रिल्स भिडिअ, फट', ब्लग भिडिअ बायदिसिना हगारनो थाखाय फेसबुक पेज खुलिदोंब्ला नोंथाङा नैबे सेकेन्ड अपसनखौ क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं सेकेन्ड अपसनाव होनानै कन्टिनिउआव होनानै होबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबाहाय बेबायदि अपसन नुनो मोनगोन जेनेरेलाव नोंथाङा नैबे बाय' अपसनाव माबाफोर लिरनो गोसोब्ला लिरदो। बिनि उनाव कन्टेक्ट, बिनि उनाव इमेल ID। दा आं बे बाय' अपसनाव मोननैसो वार्ड लिरनानै दोनसै। बेयाव प्लिज सापर्ट बेबायदि अपसन लिरनानै होबाय आं। नोंथांमोना बे अपसनखौ प्रफाइलाव नुनो मोनगोन। दा नोंथाङा नैबेयाव कन्टेक्ट होनानै लानोब्ला होनानै लादो। फन नाम्बार होनानै लानो गोसो दंब्ला होनानै लादो। दा आं बेखौ नैबाहाय नो हाउस एभेलेबेल बेबायदि होनानै होनोसै। बिनि उनाव नेक्स्टआव आं बेखौ उनाव कमप्लिट खालामसै लोगोफोरनो। दा नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। नोंथांमोना दा बेयाव माबाफोर नोंथाङा प्रफाइलफोर दोननो गोसोब्ला दोननानै लाबानो जाबाय। दा प्रफाइल दोननो थाखाय नोंथाङा केमेरा आइकनाव क्लिक खालामनानै नोंथाङा मा फट' दोननानै लाबानो जाबाय। दा आं बेखौ उनाव दोननोसै। नेक्स्टआव होनानै लाबाय आङो। दा आं बेखौ नै नोंथाङा इनभाइट फ्रेन्ड, नोंथाङा नोंथांनि फ्रेन्डफोरखौ इनभाइट खालामनो गोसोब्ला इनभाइट खालामनो हासिगोन। दा आं नेक्स्टआव होबावबाय। दा नेक्स्टआव होखांनायनि उनाव नोंथांमोना नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेखौ जेरै दं एरैनो थानो होबानो जाबाय। दा आं बेखौ दानाव क्लिक खालामनानै होनोसै लोगोफोर। नोंथांमोना नैबाहाय नुनो मोनदों दान। दा आं बे दान अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो आंनि गोदान फेसबुक पेजआ अपेन जाबाय लोगोफोर। नै नोंथांमोना दा नायनो हागोन। दा बेयाव नुनो मोनदों बड' एन्टारटेनमेन्ट। दा आङो गोदान पेज बानायनाया आंना जाबाय लोगोफोर। नै दा नोंथाङा बेयाव जुदि प्रफाइल फट' दोननो सानदोंब्ला नैबे केमेरा लग'आव क्लिक खालामनानै नोंथाङा प्रफाइल फट' दोननानै लादो। दा प्रफाइल पिकचार दोननो थाखाय नोंथाङा गोजौनि सेभआव होनानै लादो। दा आरो नैबे एड कभार फट', नोंथाङा कभार फट' होनानै लानो सानदोंबा नैबे जिङाव नोंथाङा केमेरा लग' नुनो मोनदों, बेखौबो नोंथाङा होनानै लाबानो जाबाय। दा आं बेखौबो होनानै लानोसै।
दा आं बेखौबो जिखुनु एग्जाम्पोल हिसाबै होनानै नैबे सेभ अपसनाव क्लिक खालामनोसै लोगोफोर। दा आं बे सेभआव होनाय लोगो लोगो आंना कभार फट'आबो सेभ जाबाय लोगोफोर। दा आङो गोरलैयैनो आंनि थाखानाय फेसबुक एकाउन्टजोंनो आङो फेसबुक पेज खुलिनो हाबाय। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर फेसबुक पेज खुलिनो सानदोंब्ला बेबायदिनो खुलिनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना गोदान फेसबुक पेज खुलिलायनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा नोंथांनि मेन एकाउन्टजोंनो मोनसे फेसबुक पेज बानायनो हायो। दा नोंथाङा बे मेन एकाउन्टआव थांफिननोब्ला नैबे गोजौनि डट मोनथामाव थांदो। बेनि उनाव नोंथांमोना नै बाहाय नुनो मोनदों लोगोफोर, नै बाहाय मोनसे चेन्ज अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नै बाहाय क्लिक खालामनानै होबानो नोंथाङा नोंथांनि मेन एकाउन्टआव फैसिगोन। दा आङो आंनि मेन एकाउन्टआव फैफिनबाय लोगोफोर। आरो जुदि नोंथाङा थांफिननोब्ला नोंथाङा बेबायदिनो खालामबानो जाबाय। नोंथाङा नोंथांनि पेजाव थांफिननोब्ला नैबे गोजौनि डटआव क्लिक खालामदो। बेनि उनाव थांफिनदो। नैबे गोजौनि डटआव खनसे क्लिक खालामदो। बेनि उनाव नोंथांमोना नै बाहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि फेसबुक पेजआ बा नोंथांना मोनबेसे फेसबुक पेज खुलिनाय दङ बियो श' जाजोबसिगोन लोगोफोर। दा नैबेयाव आंनि फेसबुक पेज खुलिनाया श' जाजोब्बाय। दा आङो दासो खुलिनाय फेसबुक पेजाव आङो फैफिनबाय। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो गोरलैयैनो नोंनि थाखानाय एकाउन्टजोंनो फेसबुक पेज बानायनानै लानो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेयाव नुदों बड' एन्टारटेनमेन्ट, बे दासो आं खुलिनानै लानाय गोदान मोनसे फेसबुक पेज। लोगोफोर नोंथांमोनाबो दा बेबायदिनो जायफ्रा फेसबुक पेज खुलिनो रोङाखै बेबायदिनो खुलिनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथिनि नटिफिकेसनखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान भिडिअ' लाबोबाय थानो नाजागोन।